लाइमोनफोरनि समस्याखौ बिथाङा दिनैहाय समाधान खालामनानै होगोन होननायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों दिनै मा नुनो मोन्दों? प्रमद बर' बिथाङाहाय गोबां गिदिर गिदिर टेम्परारि प्रग्राम खुंदों। नाथाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय मोनसेल' जे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय दिनै बिथाङा प्रग्राम खुङो, गोबां फैसा खरसा खालामो, कौटि कौटि फैसा खरसा खालामो। नाथाय दिनैहाय इउनिभार्सिटिनि मोखाङावहाय दिनैसिमबो प्रमद बर' बिथाङा जुदि जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय सानोबा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय सानोबा बिथाङा दिनै इउनिभार्सिटि बायहेरायावहाय मोनसे स्ट्रिट लाइट बिथाङा मानो बानायनानै होआखै? दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जुदि लाइमोनफोरनि थाखाय सानोब्ला दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनो मानो दिनै मोनसेबो साख्रि होनो हायाखै? दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ सानोब्ला दिनैहाय प्रमद बर' बिथाङा मानो इउनिभार्सिटिनि सिङाव मोनसे कमन टयलेट बा गार्लस कमन रुम दिनै बयस कमन रुम बिथाङा मानो बानायनानै होआखै? दिनै जों नुनो मोन्दों इउनिभार्सिटियाव रिजाल्ट मोननो थाखायबो दिनै फरायसाफोरा धरना खालामफैनांगौ। दिनै जों नुनो मोन्दों जे दिनैहाय BA पास खालामनाय जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोराव फरायनानै दिनै जाय बिथांमोना दिनै BA पास खालामदों, बिथांमोनहा दिनै कटन इउनिभार्सिटियावहाय MA नि थाखाय सेलेक्ट जादोंमोन। दिनै बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया लेट एडमिसन होनायनि जाहोनाव दिनै बिथांमोना कटन इउनिभार्सिटियाव फरायहैनो मोनाखै। जाय बिथांमोना दिनै बायहेरायावहाय इन्जिनियारिं खालामहैगोन, मोजां फरायहैगोन, बिथांमोना दिनैहाय फरायहैनो हायासै। मानि थाखाय हायासै? जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाहाय रिजाल्टखौ जोंनो नांगौ बायदि टाइमाव होआखै। आरो बे प्रब्लेमखौ दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा गावनो इडुकेसन डिपार्टमेन्टनि सामलायगिरि जानानै बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बिथाङा खालामनानै होआखै। बिनिखायनो जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बुजिनानैहाय बै सरखार थानाय UPPL आवहाय बास जोंनि BTC खौ सालायनाय UPPL पलिटिकेल पार्टियाव बिथांमोना जयेन जायालासिनो दिनै सरकाराव थायै, पावाराव थायै पलिटिकेल पार्टि जोंनि हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेल पार्टि BPF राजनीति दलाव बिथांमोनहा लोब जयेन जाफैदों। नंखायनो दिनैहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय जोंनि BPF पलिटिकेल पार्टियाव जयेन जाफैदों बिथांमोनखौ जोंनि BPF पलिटिकेल पार्टिया अरायबो बोजबनानै लागोन आरो जोङो वेलकाम खालामदों। आरो फैबाय थानाय समावहाय प्रमद बर' बिथांखौ जोङो BTC खौ सालायनाय बिथाङा जे UPPL नि माने परिबर्तननि नाम लानानै जे बिथाङा दिनै UPPL सरकार सालायदों, बिथांनि UPPL सरकारखौ जोङो बोखारनांगोन। मानोना बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा जेबो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिथाङा दिनै BTR एकर्ड जानायनि उनावबो जोंनाव एनकाउन्टार जानायखौ बिथाङा हमथायाखै। दिनै BTR एकर्ड जानायनि उनावबो बिथाङा जोंनि ओनसोलाव इभिक्सन जानायखौ बिथाङा होखाराखै। दा नंखायनो दिनै जेबायदि फरायसाफोरनि जे समस्या दिनैहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय कलेजफोराव जाय बिथांमोना फरायगासिनो दङ, बिथांमोना आरो बुजिनो बाखि गैला। दिनैहाय जोंहा बुक मोना, इउनिभार्सिटिया बुक मोना। प्रमद बर' बिथाङा दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय मोनसे बुक पाब्लिकेसन बिथाङा बेखौबो खालामनानै होआखै। दिनै बिथांमोना नेटनिफ्राय सार्च खालामनानै फरायनांगौ, PDF फाइल डाउनलड खालामनानै बिथांमोना फरायनांगौ। दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जुदि दिनैहाय BDCनि इयुन जोलैनि थाखाय सानमारोब्ला बा BDCनि फिउचारनि थाखाय सानमारोब्ला बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि जे समस्या बेखौ बिथाङा मानो सलिउसन खालामनानै होआखै? नंखायनो जों सानो आरो लाइमोनफोरा सानगासिनो दङ जे प्रमद बर' बिथांखौ BDCनिफ्राय जोङो बोखारनांगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सरकाराव लाबोफिननांगोन। मानोना जोंनि BDCनि थाखाय बा जोंनि BTCनि रायजो राजानि थाखाय सानग्रा आरो मावग्रा एकमात्र सासेल' जाय जोंनि दिनै BTCखौहाय जिर'निफ्राय दिनैनि परिबेससिम लाबोनानै होफैदों, बे जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सार। दिनै जोंनि BTCनि फरायसा आरो दिनै जोंनि BTCनि लाइमोनफोरा मोनसे बाथ्राखौ बुजिनो हादों जे राइट्स टु भट, राइट्स टु इलेक्ट आरो राइट्स टु चुज पलिटिकेल पार्टि, बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै हमदांनो हाना राजनीति दोलोआवहाय फरायफुबाय थानाय बा दिनै जोंनि लाइमोनफोरा जयेन जानायखौ जों नुनो मोन्दों। बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज आरो सिगनेल जे जोंनि BTCखौ सालायनाय UPPL आरो BJP आरो प्रमद बर'नि नेतृत्वआव BTC सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय बा दिनै जोंनि फरायसा बा दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय, मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै। जायनि थाखाय दिनै बिथांमोनाहाय गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनीति दोलोआव जयेन जाफैनांनाय परिबेसखौ जों नुनो मोन्दों। दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा दिनै गोबां समस्याखौ जों नुदों आरो बुजिदों। जेरै जोंनि BTC हालामावहाय BTR एकर्ड जानायनि उनावब्लाबो जेबायदि इभिक्सन सोलिगासिनो दङ, जेबायदि एनकाउन्टार सोलिगासिनो दङ, बेखौ जोंनि लाइमोनफोरा एक्सेप्ट खालामाखै होननानै बै लाइमोनफोरा जोंनो बाथ्राखौ खोन्थादों। आरो बेनिखायनो बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे BTCखौ बासायनो थाखाय आरो जोंनि BTCनि जौगानायनि थाखाय जाय BTC एकर्ड खालामदों, मानाव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना जानजि खाफ्रागासिनो।